कि जोङो बे जेनाखि सेलेक्शन प्रसेस बे सेलेक्शन प्रसेसआव बे फुरा एकदम ट्रान्सपारेन्ट बेयाव जोङो मेरिटरियास जायनाखि कैंडिडेट बे मेरिटरियास कैंडिडेटखौनो जों मोन्दों होननानै सानो मानोना टोटेल से एराउंड 10,000सो माने कैंडिडेटफ्रा एप्लाइ खालामदोंमोन बे 10,000सो एप्लाइ खालामनायाव उनाव बिनि रिटेन टेस्ट आरो लोगोसे जोङो बिसोरनि डकुमेन्ट्स भेरिफिकेशनफोरखौ नायनानै जे दिनैहाय जोङो टोटेल ओरैहाय 1200 आरो 137 बेखौ जे जोङो माने सेलेक्शन खालामनानै लाबोबाय थ' डेफिनेटलि बे टिचार्सफ्रा गोबां मोनसे मेरिट दं होननानै जों सानो आरो स्टुडेन्टफ्रा बेनिफिट मोनगोन कारन स्टुडेन्टफोरनो क्वालिटि एजुकेशन होनांगौब्लाथ' टिचारनि सायावनो बांसिन डिपेन्ड खालामो थ' माने जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला जिहेतुके एजुकेशन माने सेक्टरावहाय एसे गोग्लैसोनाय कारन जोङो जोंनि रिजाल्टफोरखौ जुदि नायोब्ला थ' एसे माने मेट्रिक परिखायाव जोङो रिजाल्टआ जोंना एसे गाहायाव थाबाय थायो क'क्राझार डिस्ट्रिक्टखौनो होन उदालगुरिखौनो होन नङा होमबा दा चिराङा बे बोसोरनैसोआव एसे मोजां देखायदों आरो बाक्सायाबो एसे मोजां देखायदों थ' डेफिनेटलि जोङो एबार क'क्राझार उदालगुरियावबो मोजां जागोन होननानै जों सानो कारन मेक्सिमाम टिचार्सफ्रा बेयाव फैबाय आरो नैबेनि सेलेक्शन प्रसेसआव आं बुंनो सानो जे जिहेतुके जोंनि अनारेबल चिफ श्री माने प्रमद बर' सार चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथाङा जोंखौ स्ट्रिक्टलि मोनसे डाइरेक्सन होदों जे बेयाव खुनु बिहंगति जानो नाङा माने अन द बेसिस अफ मेरिट सेलेक्शना जानांगौ आरो बेवहाय सोरबाया जुदि बेबादि एसे दस्रा रोखोमनि जुदि बिदि सोरबा केन्डिडेटखौ मोननाङैखौ मोननांगौ जुदि होनोबा स्ट्रिक्ट एक्सन लानाय जागोन थ' बेफोर खोथाफोरखौबो बुंनाय जादों आरो बेखौ नोजोर बोनानै जोंबो ओरैबायदि माने दा नायदों भेरिफिकेसन खालामदों बेयाव खुनु बिहंगति बेबायदि थानो नाङा दा बेखौ जों आसा खालामो आरो दासिमबो जों ससियेल मिडियायावबो खुब समाव जों बेबायदि गाज्रि कमेन्ट्सबो आं बारा नुवाखै दासिमबो जों नायबाय थादों बिदि आरो खिन्थु बेवहाय नोंथांमोननि ससियेल मिडियायावबो फैबाय थादों जे बेयाव थाखा फैसा सोलिदों माबा सोलिदों खिन्थु आं सानो बेयाव खुनु थाइसेबो थाखा फैसा सोलियाखै आरो नोंथांमोना जुदि नुदोंब्ला आंनो देखायफै आंनो प्रुफ खालाम जुदि लामारदोंब्ला सोरबाफोर आंनो प्रुफ खालाम जों बिनि एगेन्स्टआव जों एक्सन लागोन काटअफनि सायाव कमप्लेन माने मा कमप्लेन फैदों आं बेखौ मिथिया काटअफआ जाहैबाय मा डिफारेन्ट रोखोमनि काटअफ थायो जोंहा बेयाव काटअफ मार्कसा एथ' मोनोब्लानो सापज 60 काटअफ मोनोब्लानो साख्रि मोनगोन बे नङा जोंहा बेसेबां भेकेन्सि दङ नङा होमबा सापज 10टा जुदि भेकेन्सि दङब्ला बै मेरिटनिफ्राय 10 जनसिम बेनो काटअफ जाहैबाय नङा होमबा गतिके बे हिसाबाव जोङो साबजेक्ट वाइज आरो साबजेक्ट वाइज जों काटअफ खालामनाय जादों नोंथांनि बायदिबा बेयाव जेबो जेंना गैया 100% थेंक इउ